दे पानी बिरियानी जानो फैदोंमोन बेयाव गैया बिरियानियानो कमजुरि थाङा ओमफ्राय जों दायो बेलेग रेस्टुरेन्टआवसो थांसिगोन ओइ हेलमेट गानब्रा 5,000 थांगोन मोनजाला बायदि मोनबाय आं जेनेबा have no money थाइसेबो गैया केपिटेल गैया ना एक्सट्रा खालामनो हेलो गाइस नै फैलायबाय दायो जों बैलाय बुस्थुआ बैलाय बे गाहाव दंना सोलांनो फैनाय आरोना टाइम जानायखाय साहा बिलाइ खाग्रा आदिबासिफोरा फैबाय आरोना माजबाद जोंनि बे माजबादनि रड आरोना बियो माजबाद लामागारि अरुणाचल मोनहैयो बे लामाया माने अखा फैगोन जाबाय आरोना स्ट्रेस मावना बेरफुबाय आरोना बे जोंनि सेन्टारनि आरोना ओमफ्राय दायो अर जोंबाय थादोंमोन ओमफ्राय बेयाव डिपार्टमेन्टनि मानसिफोरा हायनानै अर खोमोरनो नागिरदों आरोना सेसखा कारेन्ट थांला दिनैबो सोरनोबाफोर जुदि सेकेन्ड हेन्ड मबाइल नांगौ जायोबा आइफनानो जा जिखुनु जा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनि माबायाव कमेन्ट हरबानो जाबाय कमेन्टआव नाम्बार साम्बार हो ओमफ्राय लांफैनो हागोन आरोना बे दखानाव नै बेयावनो माजबादावनो आरोना माजबादाव बियो स्टेसन माजबाद स्टेसनाव फैदों आरोना मानसि लांनो गाइस नेगासिनो फैबाय नेगासिनो